बर'नि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादनि गोदानै आफादगिरि बिबान मोननाय आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिखौ दिनै बरायदों। बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावखुलियाव दिनै क'क्राझार प्राइमारि बर' थुनलाइ आफादा मिरु आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिखौ मेहेरगोनाङै बरायनाय जायो। मख'नो गोनांदि क'क्राझारनि पाटगावआव जालांनाय थांनाय मिरु बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालियाव जथुम्मायाव डक्टर सुरत नार्जारिखौ आफादगिरि महरै सायख'नाय जायो। बिथांनि गोदानै बिबान मोननायखौ गोजोननाय आरो रंजानाय लानानै दिनै क'क्राझार प्राइमारि बर' थुनलाइ आफादा मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिखौ बरायनाय जायो। गोसोआवथ' गोजोननाय मोनदों। मानो होनोबा आं बयखौबो आंगो सानो, बिथांमोनहाबो आंखौ बयबो आंगो सानो आरो बे सोमोन्दोआनो जोंनि दावगानायाव हाबा मावनायाव बिराद मोनसे थुलुंगानाय। दा बे सोमोन्दोखौ लाखिबाय थानानै आङो दावगालांनो सानो बयनिबो आशीर्बाद लानानै। दा बेखौथ' नुनो मोनो जे बर'आव गोबां आफाद दङब्लाबो बे बर' थुनलाइ आफादानो बुंनो थाङोबा गागि आफाद, बेनो गारजियान बादि आरो आगुनि जेसेबां मावनानै फैदों बिथांमोनहाबो बे थांखिखौ लानानै हाबाखौ मावबोदों गोख्रों रोखोमै। आं बे बिथांमोननि आगानखौ संनानैनो आंबो बे रोखोमैनो बे आदर्शखौ एरखेयाजासे आं बर' माहारिखौ जौगालांनायाव नाजागोन होननानै आङो गोसो सिंजों समाय लानानै दं। दा बे समस्याजों आं इसिबां माने दासिम इसिबां मोगा मोगि जाथ'वाखै। जेब्ला मोगा मोगि जागोन आं बेखौ बयजोंबो सानलायनानै मोनसे मोजां सिद्धान्तआव फैनो आं नाजागोन। जेन' आरो बेबादि जाफिननाङा बेनि थाखाय जोङो थियारि जानानै थागोन। बेथ' मोजां बाथ्रायानो। मानो होनोबा आगोलाव जोङो जेरैबायदि ट्रेडिसनेलि जोङो थुनलाइखौ सोरजिबोदोंमोन एबा सिबिबोदोंमोन, जों दा गोदान मुगायाव बेबादिल'आव जों थाबथानो हाया। दा जेसेबां लेखा गोरों मानसिफोर दङ, टेकनिकेल एक्सपार्ट, बिथांमोनहाबो गावसोरनो आंखौ बुंदों जे जों नोंथांखौ एकदम जेरैबो बे माबायाव डिजिटेल माबायाव जों हेफाजाब होगोन होननानै। आं बे हिसाबै आसा खालामो बिथांमोननि सहाय लानानै आं बे बिथिंजोंबो आवगायलांनो हागोन। नोंथांनिसिम साबायखर बावबाय। जायखिजाया जों दिनैहाय जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा जोंहा जोंनि आवथानिनो मानाव गेदेर डक्टर सुरत नार्जारि सारखौ जिहेतुके जोंनि आवथानिफ्राय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि हिसाबै सायख'जानानै दङ। बिथांखौ जोङो दिनैहाय गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै मोजाङैनो मोजां बिथांनि जाहाथे जेनोखि मासि लानाय बियो सोरखिलांनो हायो हिसाबै जों बिथांखौ दिनै आर'नाइ होनानै आरो हामलायथि मोनसे मान बिलाइ बावनानै जोङो बिथांखौ बरायनाय जादों। दा बेखिनिखौनो आङो आसा खालामदों सारनि जिखिनि आफादगिरि बिबान रुजुननाय बिनि समावहाय जोंबो बिथांजों देहायै मोदोमै जेरावबो बिथांखौ मदद होगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो बिथांनो जोङो बाथ्रा होदों। बिथाङा जेरै जोंखौ बुंदों माने मोनसे समाव जोङो ज' जानानै गासैबो बाथ्राफोरखौ मोजाङै सावरायगोन। बेखायनो जोङो बिथांनोबो जोंनि तरफनिफ्राय बिथांनो जोङो खोथा होदों जे जिहेतुके जोंनि नैबे क'क्राझार जेनोखि R&B बर' साहित्य सभानि मोनसे मावख' गाहाय मावखुलि होननानै बुङो बेखौ। नाथाय बे मावखुलिखौ जोङो बेसेबांबा गोबाव बोसोरनिफ्रायनो दासिमबो जेरै दङ एरैहाय बेबादि नुबोगासिनो दङ। जाहाथे जोङो दिनैनिफ्राय सारा जेब्ला गाव बिबानखौ रुजुनथारगोन अब्लानिफ्रायनो जोङो बे जोंनि जेनोखि गाहाय मावखुलि बेखौ मोजाङै मोजां मावलांनायाव जोंबो सारजों मदद खालामगोन आरो सारखौ जों रिकुवेस्ट खालामदों जाहाथे जोंनि बे मावखुलिया जोंनि क'क्राझार नोगोराव थानाय जेनोखि बर' थुनलाइ आफादनि मावखुलि गाहाय बियो जाहाथे मोजाङै मोजां बयनिबो नोजोराव गोग्लैयो। निस्सय बाथ्राया थारै सैथो। बिथाङा सासे
गोगोम सासे थुनलाइ सिबिसुला माहारि सिबिसुला हारि अनसुला बे हिसाबै आङो दिनैहाय बिथांनि बर' थुनलाइ आफादाव आफादगिरि हिसाबै बिबान मोननानै आरोबाव बे बैसोआव मोजाङैनो मोजां गोग्गोमै हारिनि माहारिनि थुनलाइ सिबिनायाव मोजाङैनो जिउयै माहामै खामानि मावलांगोन होननानै आं बिथांखौ मिजिं खालामदों। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउस आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, सार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।